गुड मर्निं लोगोफोर। नै आंना बेसरा जा मोजां जादों, बिबार बारफुथारबाय आंना नै बेसर बागाना। जा मोजां जादोंना लोगोफोर? एसे बुरजायैनो फोदों फोनाया। नैथिं एसे दङ। लोगोफोर नायलांदो आंनि बेसर बारिखौ। एसे मोजाङै जादों जानाया। बै खावसे मालायनिबो दङ। बेसर नायफैदों लोगोफोर, बेसर नायफैदों। बेसर बागानखौ नायफैदों लोगोफोर। जा मोजां बारफुबायना। जोंना 10 बिगाल', मालायफोरनिबो दङ खावसे। गामियाव मारा होफैदोंना खामला लानानै। मोनदों मोननाया। आजिखालि मोसौजों मारा होला, मेचिनजोंसो होयोना। मेचिनजोंबा थाब जायो। नै मारा होदों। आजिखालि मेचिनजों मारा होनाय ना, दसेनो जायो। ओरै आजावग्रा सादो खावसे, सेग्रा सादो खावसे, मेचिनजों मारा होनाय नै। आजिखालि इजि खामानि जाबायना, इमान टाइम नांलिया। मेचिन ओंखारनानै खामानि होबाय। मोसौआबो हेरेसमेन्ट जाला लोगोफोर। आजिखालि साइन्टिफिक जुगाव बुहुद इजि मेथडैनो खामानिखौ दिखोनो हायो। खम समावनो मावनानै खेथिफोरखौ दिखोनो हाबाय आरो दा।